ủng lập thương lập thương ai ủng lập thương lập thương quay chè ai ủng lập thương Thì tập leo này lập tức quay chép Kaiba Nukungni 17 জন 25 জন ভোটার চিনি ত্রিপুরামথানি সামুনো খাপুর জাগে বুসকাঙ্গো তেবক ক্রাক খাইচবা খ্লাयै কুকুबिनो जों ताबुक सामतमनि सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायाखाय त्रिपुरा साइडआव थांलिया अबनो तिख्लाय तुरनानि बागै दिनै सेप्टेम्बरनि 19 तारिख आरो बिसिमदियारि याखाबो देबतामुरानि दिनै बरम गोनां रवि कुमार देबरमनि नखलावो मो जिरानिया खोला विलेज कमिटिनि 5 नम्बर वार्डनि दिनै 2 नम्बर वार्डनि दिनै बुखौ ताखौ काहामसं आरो त्रिपुरा मथाव दिनै गोदाल फैया बनि बगै आं बरम बेलेके पाइफलाया चबनि चिबाय माया फरो ताई आमदि हाइकेनो हास्टेव ताबुक साल बात करे गोबां बदल याकरे त्रिपुरा मथाव जॉइनिंग खाइतंगो चिनि चबनो क्राक खायनो बगै खाखायो चिनि चबा सक्सेस संनाय खाखायो जों चिनि इमान मुक्तान खायनाय आमबाय सामतानाय एलाकानि उन्नयन खायनाय हिनै सामतान थानाय चिनारो ताखौ बरमरां देरंगा जाबरमा चिनि आखरा ताखौ दारंजि चिनि दाकेतु तायारो मंजया आचुगा जत्तो बरमरां आनि ताखौचों बेस्तांगा आचुतनाय केबानि बखौ काहामसं ताखौ काहामसं चिनि सिकला मैं जिरानिया खोला विलेज कमिटी 2 नम्बर वार्ड में और वार्ड भित्तिक जब तकनी त्रिपुरामथानि वारियासो नरमो बेराय पाइफाया केबानि चिबाय याफालै कक जानामनि सायाखै तुजा आंतिपावा थाइसे थाइनै सारायै आंलाय ककनो मोथाबोदिनो आरो जों ताबुक